बोरै प्रमद बर' नोंथाङा गोदो इलेक्सन टाइमाव गामि गामि हाबनानै बुंदोंमोन प्रत्येक इलेक्सन केम्पेइनाव बुंदोंमोन रायजोफोर नोंथांमोनहा दिनै जेबादि अबस्था हाग्रामा महिलाया नोंथांमोननो साख्रि बाख्रि होनो हायाखिसै आङो एबार देरहानानै फैयोबा न'खर न'खर साख्रि होगोन गासिबो भेन्सार स्कुलखौ आङो गभर्नमेन्ट खालामगोन सोरखारि खालामगोन होनदोंमोन बोरै न'खर न'खर साख्रि होनायाथ' दूरे थाक नोङो 10% बर' रायजोखौ साख्रि होनायसै बेखौबोथ' जेबो पलिसि लानो हायाखै आरो गभर्नमेन्ट भेन्सार स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो जे मास्टारफोरनो जे एसुरेन्स होबोदोंमोन नोंथाङा दिनै बहा थांखो दिनै बहा थांखो दा बे हिसाबैनो आं नोंथांखौ होनदों नोंथाङा बर' रायजोनि गांनाय उखैनाय खौ सुफुंनो हानाय मोनसेबो खामानि मावाखिसै नंखायनो नोङो बरन्स हाग्रामा महिलारिनि दिनाव जानाय बिटिसि सुक्तिनि मोनखानाय दफाफोरखौ पावार एन्ड फांसनफोरखौ नों खोमोरबाय नंखायनो नोङो सासे मोजां पलिटिशियान नङा नोङो सासे गुड एडमिनिस्ट्रेटर नङा नोङो बर' जातिनि मोजांखौ नोङो साननो हाया नंखायनो नोंथाङा रिजिगनेसन होनानै दलद थानांगौ आरो बिटिआर एकर्डखौ माने केन्सेल खालामनानै गोदानै सोमावसारनानै गोदान एग्रिमेन्ट गोदान एकर्ड खालामफिननांगौ जाय एकर्डआव बर'नि गासिबो निरापत्ता आरो रैखाथि गासिबो एडमिनिस्ट्रेसननि पावार एन्ड फांसना जाहाथे थाफिनो बे जिनिसखौ खालामनांगौ होननानै आं खावलायदों बेखौ आङो नोंथांजों पलिटिकेल राइभाल बा बेबादि थांखि लानानै बुङाखै सासे बर'नि कनसियास सिटिजेन हिसाबै सिनियर सिटिजेन हिसाबै सासे एक्स एबसु वार्कार हिसाबै एक्स एबसु लिडार हिसाबै आङो खावलायदों एबसुनि मिनिंआनो बेनो जातिनि थैनाय थांनाय मान मर्यादाखौ जों बोरै रैखा खालामनो हायो जों बेबादि सानग्रा हग्रा मावग्राखौसो जोङो एबसु बुङो एबसुनि नाम लानानै बर' जातिनि खौ अलखदाव खोख्लैनाय बर' जातिनि पावार एन्ड फांसन फोजोबग्राखौ जोङो एबसु बुङा नंखायनो आंथ' सानो नोंथांनाव एबसुनि नाम लानायनि बिज्लाबसिबो नोंनाव थै गैया थै दङमोनबा नोङो बेबादि सुइसाइडेल बे एकर्डखौ नोंथाङा सहि होनो नाङामोन प्रमद बर' इउपिपिएल एबसुआ बेफोर बाथ्राखौ दिनै मानो बुजिनो हायाखै क्लजखौ मोजाङै फरायदोंना फरायाखै बिथांमोनहा फरायनानै क्लजनि मिनिं बा स्पिरिटखौ बुजिदोंना बुजियाखै बुजिदोंब्ला दिनै बिथांमोनहा बिनि सायाव बोरै गोजोनखो माबोरै गोजोननो हाखो एथ' दिन आन्दलन खालामबोबाय बर'लेण्ड होननाय बर'लेण्ड डिमान्डनि मिनिंआ मा रायजो माने मा गावखौनो गाव सासन गासिबो खालामजोबनो हानायनि जेनाखि गोहो बेखौ लुबैनायमोन दिनै बर'लेण्ड बिगाफ्रा बिटिसिया मोनसे सेमि बर'लेण्ड बादि जाखानायखौ बेहाय थाखानाय पावारखौ खोमाजोबनाय जे एकर्ड खालामबाय बुजिनानै खालामखो ना बुजियालासिनो खालामखो फरायनानै खालामखो ना फरायालासिनो खालामखो होमब्ला बे बिटिआर एकर्डआव मा भाइटालिटि दं बेवहाय मा भेलु दं सिङाव हाबनानै नायबाथ' जोंथ' नुदों बेवहाय जेबो गैया नोङो माखासे डेभेलपमेन्टेल स्किमफोर दङ मेडिकेल कलेज बा नार्स कलेज बा माबा इन्जिनियारिं कलेज बा बहाबा माबा इनस्टिटिउसन बानायनाय बेफोर दङ बे थाथों बे गिदिर बाथ्रा नङा खिन्थु मेइन जिनिसा जानांगौमोन जे बिटिसिनि ट्राइबेल मानसिफ्रा बर' मानसिफ्रा सासन खालामनायनि जे माबा दंमोन पावार दंमोन बे पावारखौ मानो थेर बेथेर खालामखो मानो खोमाखै आरो बेबादि एकर्डखौ बोरै सहि होनो हायो माबोरै लाबोखै दिनै बिटिआर एकर्ड जोंना नामानो बिराद गिदिरखा होननानै लायो मा फाग्ला भाषा बिलाय मा फाग्ला राव बे बिटिआर होननाया बिराद गिदिर सोदोब नामा काउन्सिलनि जायगायाव नोंसोर आर लाबोदों बिटिएडि खौसो बिटिआर होनदों एरियाखौसो बिटिएडिनि जेसेबां डिस्ट्रिक्टफोर दं हा दं एरिया दं गामि दं बेखौ बिटिआर होनदों रिजियन होनदों नामाव जेबो भेलु गैया बिनि सिङावनि जेनाखि पावार एन्ड फांसन बेसो जिनिसमोन दा दिनै बिटिसिनि पावार एन्ड फांसनखौ बिटिआर एकर्डआ जेथुके धंस खालामबाय दा बियो बर' जातिनि मोनसे रोखोमनि जोबस्रांनाय मोनखानाय जिनिसफोरखौ गासिबो जों दिनै खोमानानै लानाय लामायाव फैबाय दिनै बिटिआर एकर्डआ गासिखौबो धंस खालामबाय खोथा बुङो राकेश ब्रह्मआ बुंदों हाग्रामा महिलारि आरो रबिराम नार्जारिनि दिनाव हाजार हाजार मानसि बुथारनाय जादों
बिथाङा बुंदों हाग्रामा महिलारिया 2 बोसोराव बिटिसि काउन्सिलाव खेबसेबो नुजायाखै बे हिसाबै देबरगाव समष्टिनि रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारिखौ समष्टियाव हाबहोनो नाङा आरो हाबहैयोब्ला माने सैमा मावजिखौ हाथर खुबैनाय बादि अन्थाइजों खुबैहरनांगौ बे मा सान्थिनि बानि नामा बेजों सान्थि लाबोनो नागिरदों ना बिटिसिखौ आरोबाव दुनाय अर सावफिननो नागिरदों हिंसानि लामा लाबोहोफिननो नागिरदों नोंथाङा सानदों नामा जे हाग्रामाहा मानसि गैया हाग्रामाखौ दिनै जुदि सैमाखौ खुबैनाय बादि मावजिखौ खुबैनाय बादि अन्थाइ खुबैयोब्ला बिनि उनावहाय रिएक्सना मा जागोन अब्ला नोंथांमोनहा सान्थि लाबोग्रा होनलाय बेबादि माने रायजोफोरखौ बुलाय सोलाय दावराव दावसि गावजों गाव होसोलायनाय बे बोसोनखौ मानो होखो राकेश ब्रह्म फंबाय आंनि बैसोनियाव नों तुलनायाव नों बिराद उन्दैसो राकेश ब्रह्म फंबाय नों सासे दा पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ जाबाय नाउ इउ आर ए गभर्नमेन्ट रेसपन्सिबल पार्सन नोंथाङा सासे इएम जानानै बाबु नोङो गोदोनि बे सेंग्रानि गुन्दामी खालामबोनाय गिल्टी खालामबोनानै मानसि बुथारबोनाय कन्ट्राक्ट मावबोनाय बुदला बुदलि खालामबोनाय दादागिरिखौ गारदो नों सासे पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ जाबाय नोंथांनाव दिनै नोंथांनि दासिम जेसेबां खुगायाव गाज्रि आनपार्लियामेन्टारियान वार्डफोर जायफोर ओंखारो बेखौ लागाम हम ब्रेक हो समाया शोभा मोना सासे इएम सासे पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ सासे गभर्नमेन्टनि दायित्व गोनां मन्त्रि पद लानाय मानसिनि खुगायाव बिदि सोरखौबा बुनांगौ सोरखौबा हाथर खुबैनांगौ सोरखौबा सैमा बादि अन्थाइजों खुबैनांगौ बेबादि होननाया दानि बे समाव नोंथाङा सासे इएम जानानै बेबादिखौ बुंनो नाङा शोभा मोना लाजिथावथाव दाथ' जोंथ' लाजिदोंसो बेबादि सासे मानसिखौ मुसलपुरनि रायजोफ्रा माब्रै सायख'हरखो एमसिएलए हिसाबै आरो नोंथाङा मारै इएमनि पदआव बोरै जिरायखो दा नोंथाङा नोंथांनि जेनाखि पदमर्यादा नोंथांनि पस्टनि जेनाखि मान सन्मान बे मान सन्मानखौ जागासिनो दं नंखायनो नोंथाङा बेबादि आल्टु फाल्टु अगणतान्त्रिक आनपार्लियामेन्टारि वार्ड सोदोब बाहायनायनिफ्राय गोजानाव थानो आं खावलायबाय फंबाय हिसाबै बैसोआव दुइसिन हिसाबै सोलोंनांगौ गोबां दं मोजांखौ सोलों डेम'क्रेटिक वार्ड बाहाय पार्लियामेन्टारि वार्ड बाहाय सासे गुड लिडार जानो नाजा जनसाधारननि मोजां सिबिग्रा भद्र जानो नाजा नोंथाङा लाजिथावथावथार मोनसे समावथ' आंखौ नोंथांमोनहा बुंदोंमोन नोंथांमोननि पर्बजरानि इउपिपिएलनि प्रेसिडेन्ट लक्ष्मीनाथ ब्रह्म बिथाङा खर' गाज्रि जाबाय अमर सिंह ब्रह्मआ नंखायनो आबुल थाबुल बखियो होनदोंमोन नोंथांमोननि बे बेबादि सासे डिस्ट्रिक्ट लेभेलनि लिडारानो बेनि साननै सानथामनि आंखौ बुंनायनि साननै सानथामनि उनावनो सासे बुरि मानसिनि 20,000 मोसौ फाननानै मोननाय थाखाखौ खावनो थांनानै मानो हमनानै बुजाखै बेनो नामा नोंथांमोननि लिडारनि आदर्शआ दा बेफोरखौ नायबाथ' बिराद लाजिथाव बावनानै थांबाय नामा रेकर्डआथ' दंजोबो लक्ष्मीनाथ ब्रह्मआ गामिनि रायजोजों सासे बुरिनि थाखा खावनायखौ हमनानै बुजानाय दिनै नोंथाङाबो जुदि हाग्रामाखौ बुंनो हायोबा हाग्रामा ग्रुपनि बिपिएफनि मानसियाबो नोंखौ बुंनो हायोना राकेश ब्रह्म हाया जे राकेश ब्रह्मआ जेरावखि थाङा बेखौ होसो होसो हाथर खुबैनांगौ होननानै बुंनो हायो अब्ला बे बर' रायजोनि आबहावाया परिबेशआ माबादि जागोन दिनै नोंथांजों लोगोसे आङो बुंनो सानदों बिथां रनजित कुमार बसुमतारी बिटिसिनि मावफुं सोद्रोमा इएम बिथाङा जेरैबादि हेर' लाइक गावखौनो हेर' बादि साननानै सम सम खोथा बुङो नाथाय बिथांनि खोथाया खोथाल' जानानै थायो बिथाङा साख्रिनि बेलायाव बुंदों सानसे समाव इउटिउबाव आं नुनो मोनदों दिनैनिफ्राय दानथामसो आगोलाव बिथाङा बुंदों जे बिटिसिहा 3rd ग्रेड 4th ग्रेड एपइन्टमेन्ट होनो हानाय गोहो दं दाबो दं जों बेखौ होगोन 1000टा पस्टखौ अक्ट'बर नभेम्बरनि गेजेराव गय खान्दिसेबो जायालासे जोङो साख्रि होगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन दिनै अक्ट'बर नभेम्बर डिसेम्बर मासआ जोबनोसै बहा थांखो रनजित बसुमतारी अरफे बि फेरेंगा बिथांनि बुंनाय बाथ्राया दिनै बहा थांखो
होनो हाबायना नोंथांमोना थार्द ग्रेड फर्थ ग्रेड सार्कुलार होनो हाबायना आरो सार्कुलार होआलासिनो माबे साख्रि होनो थांदों बबे माला सार्कुलार होआ एडभार्टाइजमेन्ट माला होआ नोंथाङा माला होनो सानखो नोंथाङा बुंदोंमोन गय खान्दिसेबो जायालासे अक्ट'बर नभेम्बरनि गेजेराव जोङो 1000टा खालि बिटिसिनि पस्टआव थार्द ग्रेड फर्थ ग्रेडखौ एपइन्टमेन्ट होगोन होननानै बुंदोंमोन बहा थांखो नोंथांमोननि बे खोथाफ्राथ' दिनै असार खुनु सार गैया दिनै नोंथांमोनहा बुङो सान्थि लाबोदों बिटिसिआव सान्थि लाबोदों बिटिआरआव सान्थि जाबाय आगोलाव बिराद असान्थिमोन बिटिआरआव मा सान्थि दं दिनै गावनि मोनखानाय गासिबो पावारखौ फोजोबस्रांनायखाय बर' बा ट्राइबेलनि क्षमताया जोबस्रांजोबनायखाय हारसा जाथिया दिनै मोजां मोननानै बिसोर गोजोनदों सिरि थाथ'दों नाथाय नोंथांनि बिटिसिनि रायजो राजा बर'फ्रा गोजोनदोंना गमामायै दिनै हाजार हाजार एनडिएफबि दिनै सारेन्डार जाबाय अस्त्र गथायबाय बिथांमोननि अबस्थाया दिनै मा बिथांमोनखौ हाथियार गारहोखांनायनि उनाव बिथांमोनखौ थांनानै थानायनि माबा राहा लामा नोंथांमोनहा लानो हादोंना 4 लाख करिया एक्सकेसिया नोंसोर माखासेनो होबाय गोबांनो दाबो होनो हायाखै थैनाय न'खरनो नोंसोर 5 लाख करि होनो बे एकर्डआव दङ नोंसोरनि बिटिआर एकर्डआव दिनैसिमबो मानो सासेनोबो थैनाय न'खरनो मानो होनो हायाखै होमबा नोंथांमोननि बे सुक्तिनि दामा बहा थांखो दिनै नोंथांमोनहासो सान्थि जादों इएम पावाराव थानायखाय दिनै रनजन दैमारि बिथांनि गोसो बिथांनि न'खरनि मानसि बिथांनि केडारफ्रा दिनै बेसेबां माने दुखुआव दं उसुखुथुआव दं आरो नोंसोर होनो सान्थि सान्थि नोंसोरनि बे हारसाफोरखौ गोजोन होनो खालामनाय सुक्तिजों सान्थि जागोन दिनै बे एनडिएफबि केडारफोरा जुदि बिसोरो गावसोरनि दाबि दाबाखौ मोनफुङाबा थांनानै थानायनि राहा मोनफुङाबा रनजन दैमारिखौ सख'नो हायाबा बिसोर सान्थि थागोन दा कयेकटा दिन बिथांमोनहा नेनानै दं बिथांमोननि गोसो सिङाव दोमो दोमो खामनानै दं उसुखुथु जानानै दं सानसे समाव बे दोमो दोमो खामनाय अरा थुब्लाव जोंखांगोन बे समाव नोंथांमोनहा जेबो फात्ता मोननाय नङा नायबाय था नेबाय था नोंसोर सान्थि होनदों बे सान्थि जायो नामा आच्छा नोंथांमोन बादि रनजित बसुमतारी प्रमद बर' राकेश ब्रह्ममोनहा सान्थिनि खोथा बुङो जों सान्थि लाबोबाय बिटिआरआ सान्थि जाबाय हाग्रामा महिलारिनि दिनाव हाजार हाजार मानसि बुथारोमोन होनना बुंबाय मानिबाय जों नोंसोर सान्थि लाबोदों रनजित बसुमतारीमोन बादि सान्थि लाबोग्राया सान्थिनि बानि होग्रा सान्थिनि बार्ता होग्राया दिनै बिथांनि एनजिअफोरनि सासे सोद्रोमाया सासे बर' सेंग्राखौ मोनानि 10टायाव हान्थुआव सिलाइजों गावनाय गुलिजों गावनानै आघात खालामनाया बे मा सान्थिनि बार्ता दिनै इउटिउबाव मिडियायाव ससियेल मिडियायाव ओंखारबाय बोले 10टायाव ना नायनो थांनायाव सासे बर' सेंग्राखौ हान्थुआव रनजित बसुमतारी बि फेरेंगानि एनजिअनि मानसिया गावदों माब्रै गावनो हाखो मानसिखौ मोनायाव नुब्लानो गावो नामा आरो बेबायदि गावनायजों सान्थि लाबोनो सानदों नामा दिनै बे निउस मिडियायाव ओंखारनायनि उनावबो जोंहा रनजित बसुमतारी बिथाङा क्लियारेसन दिनैसिमबो होआखै गावनि मानसिया गावाखैबो बुंनो हायाखै बिथाङा गावजाग्राथ' होनदों सिनायोबो एनजिअनि मानसिया गावदों होनदों दिनै बेखौ निउसाव ओंखारसेयावबो रनजित बसुमतारीनि नाम बुंसेयावबो दिनै बिथाङा दिनै मानो गावनि मानसिया गावाखै मानो बुंनो हायाखै बुंनो हायैनि खारना मा थारमाने नंगौ रनजितनि मानसियानो निश्चय गावदों जागोन जुदि गावमारदोंबा बबे सिलाइजों गावखो बे सिलाइया हाथियारा सोरनिमोन गभर्नमेन्टनि हाथियार ना एनजिअनि हाथियार एनजिअआ बोरै हाथियार मोनखो बेनि गुलिया सोरनिमोन दिनै बिथाङा क्लियारेसन हो रायजोनो आरो बेबादि गुलि गावनाय कालचारखौ दिनै बिथांमोनहा लाबोफिननो सानबाय नामा आरो बेबादि जुदि गुलि गावनाय कालचारा फैफिनोब्ला बेहाय मा बिटिआरआ सान्थि जागोन ना असान्थि जागोन मानि इंगित बिलाइ थारमाने गोहो दंब्ला नोंनाव सिलाइ दंबा 2 नाम्बार सिलाइजोंबाबो नोङो जानला मोनला मानसिखौ गाव बे बोसोनखौ होनाय जादोंना जायाखै नंखायनो आङो रनजित बसुमतारी बिथांखौ खावलायनो सानो जुदि नोंथांनि एनजिअआ गावमाराखैबा गावमाराखै फोरमान दंब्ला हो होननानै चेलेन्ज खालामनानै नोंथाङा क्लियारेसन हो आरो सिरि थायोब्ला जोङो बयबो सानगोन नोंथांनि एनजिअआनो मावदों गावदों आरो एनजिअआ गावदोंबा गभर्नमेन्टनि सिलाइजों गावदों ना 2 नाम्बार सिलाइजों गावदों
बेखौबो क्लियारेसन नोंथाङा हिसाबाव रायजोनो होनांगौ रायजोआ दिनै बयबो लुबैदों बबे सिलाइजों गावखो गभर्नमेन्टनि सिलाइजों गावखो ना पुलिसनि सिलाइजों गावखो ना व्यक्तिगत कालेक्सन खालामनानै लानाय सिलाइजों गावखो दिनै रनजित बसुमतारिया सासे जनप्रतिनिधि पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ होनानै बेनि सायाव क्लेरिफिकेसन होनांगौ